5 आगस्ट इउपिपिएलनि गायसनथि सान, 11थि गायसनथि सान। दा दिनै जोङो पटबजरा जिल्ला इउपिपिएल हिसाबै नैबे मंगलाजरा प्राइमारिनि सिङाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि जे अडिट'रियाम हल, बेहाय जोङो खुंनाय जायो। गासै जोंनि जेसेबां प्राइमारि दं, 10टा प्राइमारि आरो माखासे जोंनि गुबुन गुबुन सेलफोर गासैखौबो लानानै नैबे मंगलाजरानि जे गोसोखां सुजित नार्जारि जे अडिट'रियाम हल, बेहाय जोङो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। इउपिपिएलनि थासारिया दिनैनि थारिखआव जोबोद मोजां। हयथ' जोङो सरकार सालायनो हायाखैबाबो बा इलेक्सनाव जों देरहानो हायाखैबाबो दिनै जोंहा 7 MCLA दं आरो जोङो MP हिसाबै जोंना रायजो सभानि 2, लकसभानि 1, 3 MP दं। दा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै दिनैनि थारिखआव जोङो मजबुत, जेरावबो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो थिगैनो दं आरो जोंनि जेनाखि थांखि इउपिपिएलनि, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। बियो जोंनि इउपिपिएलनि थांखि। इउपिपिएल दोलो हिसाबै दा जेनोखि सोलिनाय, बेखौ हयथ' रायजो राजा गासिबो मिथिखागौ जे समाव इउपिपिएल दोलोआ सरकार सालायदोंमोन, बै समाव हयथ' गासै बिटिआर ओनसोलावनो मोनसे गोजोन थासारि जोंनि गेजेराव दंमोन। दावराव दावसि बिदा फंबायनि गेजेराव, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव नांलाय खमलाय बे रोखोम गैयामोन। सान्थि भाबै हयथ' जे समाव 5 बोसोर इउपिपिएल सरकार सालायदोंमोन, बे समाव गोजोन थासारिमोन। नाथाय दिनैनि थारिखआव जे बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि, गुबुन गुबुन जाथायफोर जाबाय थानाय हयथ' जों नुनो मोनदों। दा फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै हयथ' रायजो राजानि थाखाय जोङो मोजां हाबा मावलांगोन बा मावगासिनोबो दङ आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्राबो निस्सय जोंनि इउपिपिएल दोलोखौ अनसायफिनगोन बा अनसायगोन, बेखौ जोंहा बिसास दं। दा इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो गासिबो जिल्लायावनो प्राइमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जिल्ला, ब्लक गासिबो जोङो थिगैनो दंजोबो। दिनै बे 11थि इउपिपिएलनि जोनोम सान, जे 5 आगस्ट, बेहाय जोङो माखासे हाबाफारिफोर लादों। जेरै इउपिपिएल दोलोनि जे फिरफिला, बेखौ बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय, आरो बेनि अनगायैबो जोङो मोनसे वार्कार जे मावथिफोरनि मोनसे मेल लादों। दा बे रोखोम माखासे हाबाफारिजों जोङो दिनै बे मंगलाजरानि जे सुजित नार्जारि अडिट'रियाम हल, बाहाय खुंनाय जादों।